नुदों सार नोंनि इन्ट्रडाक्सनखौ खिथादो बिसोरनो आंनि मुङा सरन्जय ब्रह्म आं सेन्ट्रेल लाबसुनि केसियार दिनै जोङो शिलं गुदिनि 47 फ्रेशमेन ससियेल डेआव नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों फरायसा हिसाबै आंबो दिल्लीयाव एक्सप्रेस ट्रेन हिसाबै खामानि मावनानै फैनाय जों मिथिगौ फ्रेशार्स दिना माबायदि जायो गथ'फोरा फैयो फुर्ति खालामो गथ'फोरनि थाखाय गोदान फरायसाफोरनि थाखाय गोदान मोनसे चेप्टार खुलिनाय बायदि बियो गोदान जिबन दानो फैयो दा जोङो दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय जोङो आसा खालामो जाहाथे जोंनि जायफोर शिलं इउनिटआव फरायनो फैदों जोंनि साफा जोंथि अलंबार हिसाबै जानानै थाङो जों बेखौनो आसा खालामो ओमफ्राय नै सार बांसिनानो जेनेबा जोंनि जानाखि बर'नि दैदेनगिरिफोर बिसोरो बांसिनानो शिलंनि प्रडाक्ट ओमफ्राय जेनेबा दानि जा लिडार बांसिनानो शिलंनि प्रडाक्ट ओमफ्राय सार जेनेबा दानि फैबाय थानाय समफोराव जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआ माबायदि सोलिगोन जोंनो सिगांनि जायफोर सिनियरफोरखौ नायोबा नंगौ थारैनो गोदोथ' जों मिथिनाय हिसाबै माने दिल्ली बा मुम्बाइआव बांद्राय थाङामोन शिलंआवनो बांसिन फैयोमोन जायफोर लिडार्सफोर सिनियर लिडार्स शिलंनि बांसिनानो फ्राय फरायफैनाय शिलंआव टाच दङ दा जोंबो दिनैनि जायफोर फिउचार जायफोर दिनै एडमिसन लाफैदों जोंबो बिथांमोननिफ्राय सेमखौनो आसा खालामो जे जायफोर सिनियरफोर दिनै मोजां दैदेनगिरि जाहैदों जाहाथे बिथांमोनाबो बै सिनियरफोरनि बायदि सोलोंनानै जाहाथे जोंनि बर' समाजनि मोजां सासे गिदिर लिडार जाहैनो हायो जोंनि समाजनि थाखाय जोंनि बर' समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो हायो जों बेखौ आसा खालामो गोजोननाय थाबाय जोंनिसिम सार फैबाय मा होनोमोनलाय फैबाय थानाय समाव बड'लेण्ड मुभमेन्टआ माला जागोन जों बेखौथ' दा एक्जेक्टलि जों बेखौ होनो हाथ'ला जोंना मोनसे फार्स्ट फैगौआ दाख्लै जोंना थांनाय चिराङाव जोंना जाखांबाय दा फैगौ जों 13 तारिखआव जों उदालगुरि सनितपुरखौ लानानै मोनसे मुभमेन्ट दङ जों बेयाव खालामबावगोन बेनि उनाव जों एक्जिकिउटिभ लानानै जोङो माबायदि स्ट्रेटेजि लानांगौ जों बेखौ उनावहाय पाब्लिकनो खोन्थानो होनाय जागोन ओमफ्राय बर'फोरनि गेजेरावथ' जेनेबा पाब्लिकफ्रा होनो आरोना जोंनि बर' लिडारनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव माने खौसेथि गैया ओमफ्राय बर' लिडारफ्रानो खौसेथि गैयाबा पाब्लिकफोरखौ मारै खौसेथि खालामनो बिदि होननानै गोबां मानसिफ्रा बेले बेजे दं आरो ओमफ्राय दा बाहाय बर' लिडारफोरा गमामायैनो खौसेथि नंमारगौ नांगौ बेखौथ' बयबो लुबैदों पाब्लिक हिसाबै जेनेबा जुदि आंबो गावखौ जुदि संगठननि बाहेरा नायोबा आंबो लुबैयो बर' समाजा जुदि जौगानांगौबा जों खौसेथि जानानै खामानि मावनांगोन अब्लासो जों मोजाङै जौगानो हागोन नङा होमबा मानोना जोंहा बयबो साननाया आलदा जायो खिन्थु जोंनि मोनसे थांखिया जाहैबाय जोंहा बर' रायजोखौ जों बोरै लाबोनो हागोन बेखौ लाबोनायनि मेन उद्देश्यखौ जों जुदि जयै जिरायनानै जोङो सलुसनखौ लाबोनो नाजायाबा जोंनि फिउचारखौ जोङो एसे गोब्राब बायदि नुहुरो नाथाय दा जेरैबायदि जोंनिफ्राय बा पलिटिकेल लेभेलाव जों परिबेस लाबोबाय थादों एसे मोजांखौ नुहुरदों जों सानो दा बेखौथ' जोङो दा बे समाव जों बुंनो हाथ'नाय नंला दा जेरैबायदि प्रसेसआव जोङो दङ रायज्लायनाय सोलिबाय थादों इउनिफिकेसनखौ जों बयबो लुबैदों लिडार्सफ्राबो लुबैदों जानो हागौ बिनि गेजेराव साफा सानैया एसे उल्टाखौ लुबैखागोन गावबा गावनि पलिटिकेल लाबालाबखौ नायनानै दा बेफोरखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो सम्भब जागोन बायदि मोन्दों जोंबो आसा खालामो मोजाङै मोजां जाबोथों दा ज' जानानै जाहाथे मोनसे मुभमेन्टखौ जोङो फिनिशिं लाइनाव जों लाबोनो हायो जों आसा खालामो ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय सार माने जानाखि इलेक्सन खाथि जायो बे समाव जोंनि रायजो राजाफ्रा गावजों गाव मोननै मोनथाम हान्जाफोरखौ जेनेबा सिरियासलि लानानै थारमाने लिडारफ्राथ' लिडार गावजों गाव उल्टां फाल्टां बेनि सिङाव जोङो जेबो मोनथिला खिन्थु पाब्लिकफ्रासो उल्टां फाल्टां जानानै गावजों गाव नांलाय खमलाय जायो दा बेफोरखौ जेनेबा एबारनि फैबाय थानाय इलेक्सननि सिगां रायजोफोरखौ मोनसे सांग्रांथि खालामनो हायो नामा निस्सय जोंनिया मोनसे डिभिजना बबेहाय जायो होनना बुङोबा जोङो पाब्लिक लेभेलाव मोनो जेब्ला जों गामियाव थाङो जुदि गामि मोनसेयाव मोननै पार्टि थायोबा मोनसे पार्टिनाव हाबनाय नङा गुबुन पार्टिया मोनसे पार्टिनाव हाबनाय नङा जोंनियाव बेबायदिखौ नुयो दा बेयो जोंनि पलिटिकेल मेचुरिटिखौ होनांगौ ना मानांगौ जायखिजाया बे मोनसे जोंनि लेभेलाव दा दङ जानांगौ बे जोंनि पलिटिकेलाव दासो हाबजेननाय हिसाबै बारा गोबाव समबो जायाखै दा बिदिनि थाखाय जोंना बुजिनाया एसे खम जानो हागौ जेब्ला पलिटिकेल मेचुरिटिया फैगोन जेरै जों दिल्लीफ्राव थानानै नुयो जे पलिटिकेल राइभेला थायो खिन्थु न' खाथियाव जेब्ला गावनि मोनसे फेस्टिभेल मोनसे अकेजन जालायोबा हाबलायनाया जालायो रायलायनाया जालायो पलिटिकेला पलिटिक बाहेरायाव न'खरनि समस्या न'खरा आलदायाव दा बे जोंनाव सम लागोन एसे लासै जोंनाव बे जाबोगोन आं बेखौ बुंनो लुबैयो आरो जेनेबा सार माने जेनेबा राजनितिक जेनेबा बेखौ दोनथ'नानै जेनेबा रियेल लाइफआव नों आदा बाजै बेखौ लाबोफिननांगौ जोंनि गेजेराव ओमफ्राय खिन्थु जोंनि गेजेराव बे फैया आरोना जेनेबा उमुगा उमुगनि होननानै जेनेबा बैसागु बोथोर माबा बोथोर गावजों गाव दायदुखु थायो आरो बेबायदि रोखोमनि जायो ओमफ्राय बेखौ नोंथांमोना जेनेबा रायजोफोरनि गेजेराव एसे सांग्रांथि लाबोनो बेखौ गुरै खावलायनाय जाबाय जों नाजाबाय थादों निस्सय नोंथाङा जायखौ होनदों बियो
लिडारफ्रा जेब्ला इउनिटियाव ज' खामानि मावगोन बे अट'मेटिकलि पाब्लिकआ जोंना बिराद नरम माने सेन्टिमेन्टेल जोंनि बर' समाजानो एसे बिराद माने सेन्टिमेन्टेलखौनो होनांगोन आरोखि दा बेयावहाय सोरबा सासे लिडारजों जुदि बियो कनभिन्स जायोबा बै लिडारनि खोथाखौ मालाबाबो दाननाय नङा दा बिनि थाखाय बे सलुसना जाहैगोन गोजौ लेभेलनिफ्रायसो फैनांगोन जुदि गोजौ लेभेलाव जुदि मोनसे इनटेक्ट ज' जानानै खामानि मावनो होनोबा गाबोननो पाब्लिकआ ओरैबायदि खुसि जागोन बिनि खुसिखौ जों फोरमायनो हानाय नङा ओंखायनो बे बुस्थुआ आं सानो गोजौ लेभेलनिफ्राय जाबोगोन आरो फैगौ समाव जाबोगोनखौ जोङो नुहुरदों ओंखायनो दा प्रसेसआवबो सोलिगासिनो दं दा बेबायदि जायोबा जायखौ जों दा नुबाय थादों गावजों गाव एना एनि बे जोबलांगोन होननानै जिखिनि साफा सानै थागोन बेखौबो लासै लासै जोङो रायज्लाय होनलाय बिदा फंबायनि गेजेराव नांलायनाय खमलायनायाथ' जाखागोनानो सोरबाया एखमबा गाज्रि मोनगोन सोरबाया एखमबा मोजां मोनगोन बेखौ जोङो भुल बुजाखौ आन्डारस्टेन्डिंआव लाबोलायनानै जोङो मोनसे सिस्टेमाव लाबोनानै ज' खामानि मावो दा जोंनि पाब्लिक जोंनि बर' फिसाफोरा रायजो राजाफ्रा गासिबो जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि सायावनो फोथायनाय दं आं आसा खालामो फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना बर' हारिनि मोजां खामानि मावलांनानै बर'फोरनि गेजेराव गोजोन सुदेम बार होगोन होननानै आं मिजिंथिबाय गोजोन्थों सार थेंक इउ सार ओमफ्राय सार माबायदि मोन्दों जेनेबा शिलंआव बर' क्रिस्टासआव फैनानै गोसोखौ माबायदि मोन्दों दिनैथ' जोबोद मोजां शिलं इउनिटनि दैदेननायाव शिलं इउनिट जायफोर स्टुडेन्टफ्रा फरायनो फैदों बेहाय बिथांमोननि फ्रेसार्स जे गोदान स्टुडेन्टफोर दा बिसोरनि इयुना मोजां जायो जों बेनि थाखायनो जों बिसोरखौ मदद होफैनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो नुजाफैदों जोंनि थांखिया बेनो जों जाहाथे मोजाङै जाफुंसारो थेंक इउ